खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। खुलुमबाय। मैया मोनानि समाव म्यानमारनि खाम्बालु सहराव म्यानमार आर्मिया मोनसे बिगिरायारि थाग्रा जायगायाव एयार स्ट्राइक खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायाव 100निख्रुइ बांसिन सरासनस्रा सुबुंफ्रासो जिउ गोमानांदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथायखौ इउएनअ'आ मुगैनाय फोरमायदों आरो हादराव गोजोन लाखिनो म्यानमार सरकारखौ खावलायदों होनना मिथिनो मोननाय नैथि रादाबाव दं। मैया मोनाबिलि समाव सासे IPL जुवारि हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे IPL जुवारिखौ बिजनी फानबारियाव पुलिस हानजाया हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंनि मुंखौ बिबेक भट्टाचार्य 40 बोसोरनि होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंनिफ्राय नोगोद 19,500 रां मोनफादों होनना मिथिनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां। डक्टर धीरेन बर'आ ग्लबेल हिउमेन राइट्स प्रटेक्शन फरामनिफ्राय फिन खेब ग्लबेल ससियेल इलाइट एवार्ड मान बान्था मोननो हादों। मख'नो गोनांदि थांनाय 9 एप्रिल 2023 खालारखालि ग्लबेल हिउमेन राइट्स प्रटेक्शन फरामनि गायसनथि सान फालिनायाव उदालगुरि जिल्लानि डक्टर धीरेन बर' फिन खेबसे ग्लबेल ससियेल इलाइट एवार्ड मान बान्था मोननो हादों। बे गायसनथि सान फालिनायाव नर्थ इस्टनिफ्राय गासै 7 सुबुङा माहारिनि मोनथायनि सायाव खामानि मावनायनि थाखाय मोननो हायो। बिथांमोनहा बेबादि मान बान्था मोननो हानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बेनिफ्राय बांसिन इयुनाव खामानि मावनो थाखाय थुलुंगा होबाय होननानै फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं। क'क्राझारनि साइ एबा स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डिया सेन्टारनिफ्राय फुटबल, काबादि आरो टाइकन्ड' गेलेमुखौ बोखारनो थांखि लानायखौ बोखांफिनना लाफिनो MP रोनगोरा नार्जारीआ मिरुनि गेलेमु मन्थ्रि अनुराग सिंह ठाकुरनिसिम लाइजाम दैथायहरदों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।